गारियाव जुदि सालायोब्ला होमबाना नों जुदि मेथाइ सोलायनो लुबैदोंब्ला भिडिअ दामनानै स' आखाइजोंल' ओरै होनानै होनांगौ फोन आने से भी ऐसे आरो फन फैयोब्लाबो बेखौ ओरै खालामना होबानो माबा जागोन आरो ना इसके साथ 4500 mAh बैटरी दिया हुआ है और इसके साथ जो है सुपर वोक 65 वाट का सुपर वोक चार्जिंग दिया हुआ है इसमें और इसका कैमरा जो है वो सोनी का लेंस दिया हुआ है इसमें 5p लेंस है फ्रंट में बैक में 6p लेंस है हाय गाइस खुलुमबाय नैबे ब्लग भिडिअ गोसो गोथारै बरायनाय थाबाय आंखौ सासे मोनसे दखानाव लिंहरदों आरो ना दिनै माबा मोनसे लन्च खालामनो ओमफ्राय मैहाय कल खालामना लिंहरबाय आं दायो थांनो नागिरबाय स' एसे माने थान्दाबो नांगोन ना ओंखायनो बाइकजों थांला ना स' दिनै जोङो मोनसे बिराद माने बयबो मानसिफ्रा बे मबाइलखौ नेगासिनो दं मबाइलनि लन्च खालामनायाव बेयाव थांनो नागिरदों आरो फार्स्ट टाइम आंखौ लिंहरदों बेनि थाखाय गोसो गोथारै गोजोननाय थाबाय बे ब्रादारनिसिम स' दायो जोङो क'क्राझार टाउनाव थांसै आरामसे ओमफ्राय बिनि गेजेरावहाय ब्लगिं खालामहैनोसै बेवहाय जे मा फिचार्स दङ बेफोरखौ सब मोनथिनोसै जोङो जोबजासिम भिडिअखौ नायबानो जाबाय आरो लोगोसे शेयार खालामबानो जाबाय बे जाबाय प्रकाश नार्जारि इउटुब चेनेल थेंक इउ फाइनालि जों थांगासिनो दं बिराद माने बरिया मबाइल लन्च जागोन होनना बुंदों ओमफ्राय लेंहरदों फाइनालि बिथाङा आं बिथांनिफ्रायनो नैबे दा भिडिअ शुट खालामदों केमेरा आमा मबाइल बेजोंनो आङो बेनावनो बायदोंमोन आं बेखौ मेक्स प्र'खौ ओमफ्राय बिनि गेजेरावहाय लन्चसो आरोना ओमफ्राय दासिमबो सुख'नो हायाखै ओमफ्राय मान्थलि होबाय थानो गोनां जायो खिन्थु बिथाङा आंखौ लेंहरबाय दिनै 10टायाव जागोन होनना बुंदों दाथ' नै 9:50 जाबायानो एसे लेट जासिनसै नामाथाय बारा गोजान नङा खाथियावनोखा खिन्थु ट्रेफिक जायोबाथ' लेट जागोन आरो ना ओरै गिदिं गिदा थांनांसिगोन आरो ओमफ्राय मा मबाइल लन्च जागोन आं बेखौ मिथिया आरो आङो बिनि दखाननि नामखौबो बावबायसो खिन्थु बिथांजों आङो रायज्लायबाय थायो सम सम आरो बेनावनो थांनानै आं मबाइलखौबो EMI आव लादों नालाय दा बिथाङा माने आंनाव इउटुब चेनेल दं होनना मिन्थियो आरो ना ओमफ्राय बिथाङा साबसक्राइबार दं होनना मिन्थियो लोगोसे बिथाङा माने होजों कम्पानिनिफ्राय बेबायदि बानायनो हरदोंनो ओमफ्राय बिनिखायनो लन्च खालामनो हरदोंनो स' बिनिखायनो माने लकेल इउटुबार नागिरबाय स' बिनि गेजेराव माने बेखौ आंखौ नांगौ दा बिनि गेजेराव भिडिअ बानायनानै होयोब्ला बिथांमोना गाव कम्पानियाव हरगोन बेखौ स' नोंथांमोना नायलांबाय था मा मबाइल आरो नोंथांमोना जुदि लानो गोसो जादोंब्ला फैबानो जाबाय बयबाबा थाखा थाबाथ' आंबो गंसे मोनोबाथ' मोजां जागौमोनलै पबिन गंसे मोनबा मोजां जागौमोन ना जागौमोन आरो वा हरनोलैया आसा खालामो नोंथांमोनाबो मोजाङैनो दङ आंबो मोजाङैनो दं बाट दुखुनांथाव बाथ्रा बिसोरखि जोंनि ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक एरियानि माखासे सिङाव थानाय हाफोरखौ माखासे माइन'रिटि सुबुंफ्रा आवग्रिनानै इलिगेलि थागासिनो दङ बैफोर थानायफोरखौ जों थाबैनो होस्रांनांगौ आरो नोंथांमोननि सापर्टनि गोनांथि गोबाव समनि उनावसो बे प्रकाश नार्जारि इउटुब चेनेलाव ब्लग खालामदों दै स' स्टेटास होनानै होबानो जाबाय जाहाथे बयबो नुयो माबा सानलायगोन भिडिअखौ होथाराखै अननानै प्लिज मबाइला गोबां गोनांथि सुबुंनि थाखाय स' नोंथांमोना जुदि हायोब्ला बायनानै लानांगौ आरो बे नङा कि नोंथांमोना एसेबां दामि रां रुफा होनानै बायनांगौनि गोनांथि गैया नोंथांमोना जुदि दामि मबाइलखौ बायनानै बाहायनो हायोब्लासो बायबानो जाबाय आरो बे दिनै बेवहाय मबाइल माने गोदान लन्च खालामगोना रेन' मबाइल नांदों आरो बे रेन'आव मा मडेल बेखौ जों थांनानै मोनथिसिगोन नोंथांमोना मोजाङै खोनासंबाय थाबानो जाबाय जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय जोङो सफैबाय जायगायावहाय ओमफ्राय गारि दोननोसो जोङो जायगाया बे जेरावनो लादोंमोन लानायालाय मबाइलखौ बेथ' नङा नैबे जेरावनो जागोन ओइ रायजाय बे बे जथिंजाय गारिखौ इयावनो दोनसैलै स' गाइस रायजो राजाफोर सफैबाय फाइनालि आरो ना गारिखौ इथिं दोनबाय आरो ओमफ्राय आं मबाइल लानाया नैबेनो ओमफ्राय बेयावनो लेंहरदों बेयाव थांसै फैदो काम मा मबाइल नोंथांमोनाबो बायना लानो हागोन बेनो आरोना माने लन्च जागोना आरो मानसि फैबावगोन आरो दा जोंनो दायो सिम्पोल देखायदों फैनायखाय लोगोनो आरो बिनि फिचार्सफोरखौ बिथाङा दायो आंनो खोन्थासिगोन आरो बेवहाय बे ब्रह्म एन्टारप्राइजनि बिगोमा नैबे सारानो जाबाय नैबे जाबाय जोंहा नैबे ब्रह्म एन्टारप्राइजनि बिगोमा सार ओमफ्राय बिथाङानो बेखौ खुलिदों बेवहाय नोंथांमोना गोबां माबा मोनगोन बेसाद मोनगोन फैबानो जाबाय दखान बियो एसिबो मोनगोन मबाइल मोनगोन लेपटप मोनगोन आरो केमेराबो मोननो हागौ अर्डार खालामोबा नङा होमबा सार आरो लोगोसे फ्रिज दङ टिभि दङ ब्रेन्डेड गासिबो आरोना EMI फोर आरो क्रेडिट कार्ड गासिबो फेसिलिटिस दंजोबो ना स' नोंथांमोना फैनो गोसो जादोंब्ला जास्ट क'क्राझार नैबे फुराना फ्लाइअभार जों फैनानै गार्लस हाई सेकेन्डारि नङा होमबा बे साइडथिं फैबानो नोंथांमोना राइट साइडथिं जायो जुदि फ्लाइअभार फुरानाजों फैयोबा राइट साइड आरो गार्लसनिफ्राय फैयोबा लेफ्ट साइड जागोन आरोना
स' बेवहाय माने ब्रह्म एन्टारप्राइज होननाय दङ बेयाव हाबबानो नोंथांमोना गासिबखौ मोनजोबगोन आरो EMI बो बाखि साखि लन बेफोर मोनजोबगोन आरोना स' बेनि बिगोमा जोंहा सारानो जाबाय बे मा होनदों औ पानेस्वर ब्रह्म सार आरोना ओमफ्राय बिथाङा गावनि टाइटेलजों बानायदों आरोना ब्रह्म टाइटेल माने ब्रह्म एन्टारप्राइज मुङावहाय बेखौ खुलिना लादों आरोना स' जोंनि बर' हारिनि गेजेरावबो गोबां बेबायदि बिजनेसमेन दङ आङो दिनै लोगो मोननानै गोजोननाय मोनबाय सार आरो लेंहरनायनि थाखाय थेंक इउ स' माच ओमफ्राय दा बेवहाय केक खानो थाखाय आरम्भ नेगासिनो दं माबा मोनसे स' नायबाय थाबानो जाबाय भिडिअखौ जोबजासिम स' डिजाइनबो खालामबाय इथिंजाय बिबारबो बायदिसिना खालामबाय ओमफ्राय आरो बेखौ केकखौ हासिगोन आरोना ओमफ्राय कास्टमारखौनो हाहोनो नागिरदों आरो ओमफ्राय सोर हागोनथाय कास्टमारा नों नैलाय नैबे आब'आ हागोन आरो कास्टमारा ओमफ्राय नैबे बियो एन्टारप्राइज ब्रह्म एन्टारप्राइज दं आरोना और एक कस्टमर है ओमफ्राय आच्छा कौन है हाँ ये भी काटेगा बेबो हागोन आरोना दिनै मोनसे मबाइल लन्च जानो नागिरदों बै मबाइल लन्च जानायनि गेजेरावनो हागोन नैबे मबाइला बेवहाय दङ बेनो जाबाय Oppo Reno 7 दाख्लै बावैसो Reno 7 Pro थांखांबाय दिनै Reno 7 बेखौ लन्च खालामनो थाखाय नैबे केकखौ हागोन कास्टमारनि दारैनो आरोना ओमफ्राय नैबे गोदान मबाइलखौ मा होनो ब्रह्म एन्टारप्राइज नामा ब्रह्म एन्टारप्राइजआव मोनगोन आरो बेवहाय फैनानै नोंथांमोना EMI आवबो मोनगोन ना आरो बाखि जेसेबांखिनि फिचार्स दं नैबे बिथाङा जोंनो फोरमायगोन आरो सिगांग्रो केकखौ हाग्रोथोंसै बिसोरो बिनि उनावहाय जों माखासे बाथ्राफोरखौ मिथिगोन आरोना स' बेबायदि माने बेवहाय सेन्सर होदों आरोना आरो सनिनि आरो कुछ फीचर्स मतलब जो है इसका चार्जिंग स्पीड 65 वाट जो है आधा घंटे में दिखाया आधा घंटा में आपका फुल चार्ज कर देगा आधा घंटायावनो बे फुल चार्ज जागोन आरोना होमबा साननानै नाय बेसेबां स्पिड आरो बेसेबां एडभान्टेज आरोना आरो बिनि दामा 28,999 आरो माने 29,000 खौनो होनानै लाबाय स' नोंथांमोना बायनो गोसो जादोंब्ला EMI आवबो मोननो हागोन आरो नायबानो जाबाय मोजाङै डिजाइन बिनि माबाखौ कैप्शनखौ इसमें दो कलर आता है और एक ब्लैक में भी आता है ब्लैक में भी आता है ना ब्लैक में भी आता है स' मा होनदों बेवहाय ये एयरक्राफ्ट क्या बोला था एयरक्राफ्ट जो मतलब जो है एयरक्राफ्ट डिजाइन बोल के जो होता है ना स्टार डिजाइन मतलब स्टार तारा मतलब तारा जो स्टार छूटता है तो ऐसे जाता है ना ऐसा ही डिजाइन दिया हुआ है देखो माने बे एयरक्राफ्ट बायदि डिजाइन आरोना गोबां माने मोजां स्मुथ आरो दांनोबो बिराद इन्ट्रेस्ट आरोना बे मबाइला ओरैनो दाम लायाखै दामखौथ' मोनसे नायनानैसो हिसाब लानानै लादों जायहा इन्ट्रेस्टेड बायनो बिथांमोना फैनो हागोन दाख्लै बावैसो Reno 7 Pro कितना लेता है वैसे तो Reno 7 Pro कितना लेता है Reno 7 Pro तो 40,000 है 39,999 वो एक हफ्ता पहले लॉन्च हो चुका है वो हाँ इसका तो अभी आज Reno 7 लॉन्च हुआ है तो जो भी खरीदना चाहते हैं आप कोकराझार के बोरो आप ब्रह्म इंटरप्राइज में आके खरीद सकते हैं तो अभी आप केक कटिंग करते हैं दायो केक हासिगोन नैबे आब'मोनहा आप इसको खिला दीजिए बिराद मोजां जेनेबा कास्टमारखौनो बेबायदि माबानानै होदों आरो बिनि गेजेराव जाय कास्टमार बायगोन दिनैथ' लांसिन नोंसोर मबाइलखौ अब बंटी दा प्लेट आनते दो तो सो बिकॉज़ दा प्लेट नहीं आते तो यो दुकाने प्लेट पाइबा सोरबाफोर मबाइलखौ नांगौ जादोंब्ला बे Reno 7 खौ नोंथांमोना फैदो आरो बायनानै लांदो आरो बिनि गेजेराव प्रि बुकिं जायफोर खालामदों बिथांमोना जाय मबाइला गोग्लैबाबो बोरैबा आखाइजों गोग्लैबाबो बिथांमोना जुदि माने सोलायनो माबा जाफिनदोंबा बानायफिननो गोसो जादोंब्ला बेयाव फैनानै आरामसे फ्रियावनो बानायनो हागोन जास्ट ओमफ्राय सार्भिसनि थाखाय एसेल' फाइनली Oppo लॉन्च किया हुआ है वो Oppo Reno 7 जो इसका फीचर्स वगैरह है वो हम बोल देते हैं इसका जो है एयरक्राफ्ट ब्रेथ शूटिंग स्टार डिजाइन दिया हुआ है इसमें और 3D कार्व डिजाइन है डुअल टेक्सचर डुअल कटिंग है स्लिम डिजाइन 7.81 mm 4000 mAh बैटरी जो बहुत ही स्लिम फोन है और इसके साथ 4500 mAh बैटरी दिया हुआ है और इसके साथ जो है सुपर वोक 65 वाट का सुपर वोक चार्जिंग दिया हुआ है इसमें और इसका कैमरा जो है वो सोनी का लेंस दिया हुआ है इसमें 5P लेंस है फ्रंट में बैक में 6P लेंस है
फ्रंट का? फ्रंट का 32 MP है। 32 MP। 32 MP फ्रंट कैमरा है। पीछे जो है 64 MP है। 64 MP। और इसका जो कैमरा है वो DSLR का जरूरत ही नहीं है, DSLR का जैसा कर सकते हो आप यहाँ पर। हाँ। तो उसका मतलब रैम वगैरह? रैम जो है इसमें 8 GB रैम है। और इसके साथ जो है 5 GB एक्सपेंशन रैम जो है जो है आपका 13 GB रैम होती है, बढ़ा सकते हैं मतलब। और इसका 256 GB दिया हुआ है। स्टोरेज के बारे में इंटरनल स्टोरेज? हाँ, इंटरनल स्टोरेज तो चाहिए। हाँ। तो 256 GB है इसका खास क्या है स्पेशलिस्ट अभी नया लॉन्च के लिए? हाँ, वो रेनो सीरीज जो है हमारा प्रीमियम फीचर्स है। ये जो फोन है जो है इसमें मतलब प्रॉब्लम जो होता है 0% प्रॉब्लम बोल सकते हो, 1% भी प्रॉब्लम नहीं। जो रेनो सीरीज जो यूज किया हुआ है ना, उसका कोई मतलब है वो बाद में रेनो सीरीज ही लेता है। इसका खासियत यही है। अच्छा, ओके। और इसका जो प्री बुकिंग का जो है कस्टमर है, प्री बुकिंग ये दोनों कस्टमर है, इसके साथ जो मिलेगा 180 डेज का जो है आपका फुल्ली डैमेज प्रोटेक्शन मिल जाएगा इसको। और गारंटी? हाँ, गारंटी 360 डेज को फुल्ली डैमेज प्रोटेक्शन। मतलब हाथ से गिर गया तो मोबाइल डिस्प्ले टूट सकता है। कितने महीने का होगा ये? वो 6 मंथ। 6 मंथ का गारंटी? 6 मंथ का गारंटी है। वो फुल्ली डैमेज प्रोटेक्शन जो है मतलब हाथ से डिस्प्ले का होगा ना? नहीं, फुल बॉडी। अच्छा। अगर हाथ से मतलब पानी में गिरेगा तो वो भी कंपनी जो है कंपनी पे करेगा। सिर्फ आपको सर्विस चार्ज देना पड़ेगा, ऐसा 900 या 1000 जैसा देना पड़ेगा। और कंपनी सब पे करेगा। सब कंपनी बाकी जितना भी होगा ना कंपनी पे करेगा। जल गया तो या कुछ भी हो गया तो वो मतलब शॉर्ट पानी में पानी में गिर गया तो वो देगा। फुल्ली डैमेज प्रोटेक्शन बोला इसलिए। अच्छा, फुल्ली डैमेज प्रोटेक्शन देगा। अच्छा। लेकिन जो है वो प्री बुक कस्टमर के लिए होगा। और जो है ओप्पो यूज कर रहे हैं लॉयल कस्टमर के लिए ही होगा। वाओ। तो कितना आपका प्री बुकिंग है अभी हमारा प्री बुकिंग 7 प्री बुकिंग हो चुका है। फिलहाल अभी 2 कस्टमर आए हुए हैं। उसके साथ वो केक कटिंग करेंगे। वो अभी जो है 2 लेडीज है वो लक्ष्मी माना जाता है, उससे ही करेंगे। तो अभी जो 7 प्री बुकिंग किया हुआ है ना, तो उन लोग ने मोबाइल को छोड़ दिया तो आप लोगों को देना पड़ेगा? हाँ, देना पड़ेगा। वो कंपनी देगा, हम नहीं देंगे, वो कंपनी देगा। तो राइजर बेवाजी नहीं माने रेनो नेवी ना, रेनो 7 और इसका प्राइस भी है 28,999। 28,999। सो मतलब 30,000 के नीचे ही मिल जाएगा। बहुत अच्छा फोन है। हाँ, तो ये EMI वगैरह भी तो होगा ना? EMI भी होगा इसके। कौन सा बैंक से? आपका जो है बजाज फिनसर्व भी होगा। और जो है आपका पाइन लेफ्ट में भी होगा। अच्छा, SBI वगैरह ऐसा? हाँ, होगा, हो जाएगा। HDFC हाँ हो जाएगा कार्ड के साथ ना। अच्छा, ICICI बैंक होने से वो आपका 10% कैशबैक मिलेगा। 10%? हाँ, कैशबैक। अच्छा, तो उसमें से जो इंटरेस्ट काटेगा वो उसमें से ही चला जाएगा ना? हाँ, तो अच्छा है ना। तो माने दिनै हाय फर्स्ट टाइम माने क'क्राझारावहाय Oppo Reno 7 लन्च जाबाय। जेसेबांखिनि फिचार्स दं बेखौ बिथाङा खोन्थाखाबायानो। मोनसे खासियत दं जाहैबावदों, यूट्यूब अगर वीडियो प्ले करता है तो सेंसर के साथ सेंस कर सकता है ना? सेंस। ओके, हेलो एवरीवन, एक्चुअली गुड मॉर्निंग एवरीवन। तो फर्स्ट ऑफ ऑल मैं बताना चाहता हूँ कि हम लोगों ने बहुत ही बेहतरीन फ़ोन लॉन्च किया है जो कि है Reno 7। यस, Reno 7 बहुत ही खास फ़ोन है और बहुत ही प्रीमियम क्वालिटी के साथ हम लोगों ने प्रोवाइड किया मार्केट पे। मैं अगर बात करना चाहता हूँ इसका डिज़ाइन का, यस आप लोग देख सकते हैं ये शूटिंग स्टार डिज़ाइन में आ रहा है। साथ ही साथ ये ट्रिपल कैमरा के साथ आ रहा है जो 64 MP ट्रिपल कैमरा के साथ आ रहा है। साथ ही इसका डिस्प्ले क्वालिटी जो आपको मिलेगा बहुत ही बेहतरीन क्वालिटी का डिस्प्ले हम लोगों ने प्रोवाइड किया है। वो इसके साथ हम लोगों ने पंच होल का डिस्प्ले प्रोवाइड किया है। और इसका जो सबसे बेस्ट चीज़ है वो है आपको 8 GB रैम के साथ आपको 256 GB का रोम मिल रहा है। और इसका जो चार्जिंग टेक्नोलॉजी है जो आपको बहुत ही फास्ट चार्जिंग टेक्नोलॉजी प्रोवाइड किया है वो है आपका 65 वाट का सुपर वूक TM चार्जिंग टेक्नोलॉजी। इससे आपको सिर्फ 31 मिनट्स पे आपको ऑलमोस्ट आपको कंप्लीटली चार्ज हो जाएगा इस फोन पे। तो इसका क्वालिटी जो है वो बहुत ही बेस्ट क्वालिटी का प्रोवाइड किया है हम लोगों ने। इसका जो लुक्स है वो प्रीमियम क्वालिटी का लुक्स हम लोगों ने प्रोवाइड किया है। और इसका टेक्नोलॉजी जो है वो सभी हम लोगों ने बेस्ट क्वालिटी का टेक्नोलॉजी हम लोगों ने इस फोन के साथ प्रोवाइड किया है। तो मैं सभी से रिक्वेस्ट करना चाहता हूँ, आप अगर इस फोन को एक्सपीरियंस करना चाहते हैं, हम लोगों का जो नियरेस्ट आपका ब्रोमो एंटरप्राइज है वहाँ पे आइए। आने के बाद यहाँ पे आप इसको एक्सपीरियंस कर सकते हैं। और एक्सपीरियंस करने के बाद आपको अगर अच्छा लगे तो डेफिनेटली यहाँ पे बहुत सारा फैसिलिटीज़ और ऑफर्स के साथ हम लोग प्रोवाइड कर रहे हैं। जैसे कि अगर आप लॉयल कस्टमर है, आपका अगर पहले ही आपने ओप्पो फ़ोन यूज़ किया है तो आपको 180 डेज़ का आपको कंप्लीट डैमेज प्रोटेक्शन आपको मिल रहा है। तो बहुत ही बड़ी बात है ये। आप कभी भी अगर 6 मंथ से पहले 180 डेज़ के अंदर अगर आपका फ़ोन गिर के टूट भी जाता है तो कंपनी की तरफ से फ्री ऑफ कॉस्ट हम लोग आपको रिपेयर कर देंगे। बहुत अच्छा है। और साथ ही साथ यहाँ पे आपको बहुत सारा यूनिक सर्विस हम लोग प्रोवाइड किया। और सबसे बहुत बड़ी बात एक मैं बोलना चाहता हूँ ओप्पो की तरफ से,
ओप्पो हमेशा सर्विस के ऊपर ध्यान दिया है। तो हम लोगों ने हमेशा कस्टमर्स का जो सर्विस है आफ्टर सेल सर्विस, उसमें हम लोगों ने बहुत ही ज़्यादा फोकस किया है। अगर मैं बात करूं इसका अवार्ड के बारे में, 2021 पे हम लोगों को नंबर 1 आफ्टर सेल सर्विस में नंबर 1 ब्रांड के हिसाब से रिकॉग्नाइज किया गया है ओप्पो को। तो ये बहुत ही बढ़िया है और आप लोगों को मैं रिक्वेस्ट करता हूँ आप लोग आइए, एक्सपीरियंस कीजिए। अगर अच्छा लगे तो बहुत सारा ऑफर्स है, EMI ऑफर्स भी है, आप लोग यहाँ से ले सकते हैं। थैंक यू सो मच। सो अब वीडियो को कम दो आपका। सो यहाँ पे हमारा बड़ा भाई है ब्रह्मा इंटरप्राइज का, जो ये मोबाइल की उस ओप्पो का ट्रेनर। सो साहिनल हुक ब्रदर, उसने काफ़ी सारी बातें बताया और आप लोग अच्छा लगे तो नोंथांमोना जुदि मोजां मोनोब्ला ब्रह्मा इंटरप्राइज में आके एक्सपीरियंस कर सकते हैं। इसने बोला सही बात है। और यहाँ पे कुछ फैसिलिटीज ऐसा भी है कि आप EMI के थ्रू भी ले सकते हैं अगर आपके पास पैसा नहीं है ऑफर्स तो। भी है, हाँ, बजाज की तरफ से, HDFC बैंक की तरफ से बहुत सारे EMI ऑफर्स भी है। हाँ, तो आप लोग यहाँ पे आना चाहते हैं तो अगर दूसरा जगह से, जैसे कि अगर कोई सिरांग से है, कोई बाक्सा से है, कोई उदालगुरी से है, कोई भी लेना चाहता है EMI के थ्रू, तो आप इस इंटरप्राइज में कांटेक्ट कर सकते हैं। लेकिन कांटेक्ट करने के लिए हम क्या करना पड़ेगा? आप कांटेक्ट करने के लिए आप यहाँ पे हम लोग ब्रह्मा एंटरप्राइज का जो हम लोग का प्रोमोटर्स है ओप्पो की तरफ से, उनका नंबर ले सकते हैं या फिर हम लोग डिस्क्रिप्शन पे उसका नंबर दे देंगे। आप लोग डायरेक्टली उनको कॉल करके आप जो भी ऑफर्स है, ऑफर्स के बारे में आपको समझा दिया जाएगा। हम लोग अगर ये 3 डेज ऑफर्स है, मतलब आज हम लोग का फास्ट सेल है 17, 18 और 19, ये 3 दिन के अंदर अगर कोई भी कस्टमर लेता है इस फोन को तो कस्टमर्स को बहुत सारा ऑफर्स मिल जाता है। जैसे कि मैंने बताया 180 डेज का कंप्लीट डैमेज प्रोटेक्शन, साथ ही साथ ये 6 मंथ का, और ही साथ में बहुत सारा एश्योर्ड गिफ्ट भी है। अगर कोई गिफ्ट हम लोग हमारी तरफ से प्रोवाइड कर रहे हैं मतलब कस्टमर्स को। साथ ही साथ यहाँ पे आप कस्टमर जब भी EMI पे लेगा, EMI का बहुत सारा ऑफर्स है, ठीक है, तो वो सारा ऑफर्स ग्रैब कर सकता है अगर कस्टमर ये 3 दिन के अंदर लेता है। 3 दिन के अंदर? 17, 18, 19 सानथामनि गेजेराव आरोना। सो नोंथांमोना जुदि सानथामनि गेजेराव लायोब्ला, मबाइला जुदि 6 मान्थनि गेजेराव बोरैबा गोलैनानै बायफ्लांबायबो जायोबा, अब्ला माबा मोनसे स्क्रेचफोर बा बायोब्ला अब्ला नोंथांमोना बेवहाय सार्भिस खालामफैनो हागोन बा होफैनो हागोन, गोदानैनो बेखौ बानायना हरफिनगोन। जास्ट सार्भिसनि एसे फैसा पेमेन्ट लागोन आरो बिनि गेजेराव EMI फोर बायदिसिना बेफोरबायदि होनदों आरो लोगोसे गिफ्ट होनदों। स' बिदिनो गावसिनि श'रुमनिफ्राय बिनिफ्राय मबाइल स्ट'रनिफ्राय बिथांमोना मा होनो गिफ्ट हरगोन आरो बायनायनि थाखाय। बे 3 डेजनि गेजेराव जायफोर बायो दै, 3 डेजनि गेजेराव सानथाम दङ, दिनै सानसे जाबायानो, गाबोन आज कितना तारीख हो गया? आज आपका 17, 18 एंड 19 3 डेज हम लोगों का फ्लैश सेल है रेनो 7 का। सो थैंक यू सो मच भिडिअखौ नायनायनि थाखाय। आरो नोंथांमोना बे भिडिअखौ मोजां मोनदोंबा नोंथांनि फेमिलिनोबो शेयार खालामना होबानो जाबाय। आरो बे भिडिअआ नैबे बिथांमोननि लिंहरनायावनो बानायनाय जादों। थैंक यू सो मच। आरो लांफैबानो जाबाय, नायहैबानो जाबाय रेनो 7। थैंक यू। सो गाइस, थैंक यू सो मच भिडिअखौ नायनायनि थाखाय। बाय बाय।